बे समाव दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे 32 नं भेरगाव कन्स्टिटुयेन्सिनि सिङाव थानाय दिनै नैयाव जों नुनो मोन्दों नैबे डिमाकुसि गिथिबारि नैबे दैसायावहाय दिनै इउपिपिएल हान्जा दोलोनिफ्राय दिनै बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ दिनै 14था भिसिडिसि जिखिनि गामियाव ओनसोलाव गोग्लैसोना दङ लामा आरो बेबायदिनो हाब्रु हुबाजों हायो गोबां समनिफ्राय भुगिनो गोनां थाबोनायफोरखौ दिनै बिथांमोना सुस्रांनो नागिरदों आरो गामि गामि हाबखावनानै अन्थाइ बालि बेबायदि गारनाय जागोन बिथांमोना जों दिनै फोरमायगोन आरो बाख्नायथावना खौरां बिथांमोना जेसेबां हादों एसेबांनो गामि गामि हाबखावनानै नायबिजिरदों आं बे समाव खावलायो केमेरा पर्सन देखायनो थाखाय दिनै 32 नं भेरगाव समष्टिनि सिङाव मोन 14टा भिसिडिसि बे मोन 14टा भिसिडिसिनि गोबां गामियारि लामाया अखा एसे हायोब्लानो हाब्रु जायो आरो थांलाय फैलाय खालामनायाव गोबां उसुबिदा जायो आरो गोबां लामायाव बुंनांगोन दिनैसिम स्किम बा बिदि जेबो लामा फोसाबनायनि आसनिया सहैथ'वाखै दा बेखायनो आं गावनि नाजानायनि गेजेरजों जोंनि दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोननि हेफाजाबजों सानसेनि हाबाफारि लानानै 14टा भिसिडिसियावबो जेसेबांखिनि लामा दङ जायफ्राव सेन्ड ग्रेभेलिं एसे गोलैयोब्ला बा एसे गारोब्ला थांलाय फैलायाव एसे सुबिदा जागोन बेखिनिखौ नायनानै सेन्ड ग्रेभेलिं गारनायनि हाबाफारिखौ लानाय जादों गोबां रायजोफोरनि बियो खावलायनायबो दा बेखौनो जोङो मावफुंनो थाखाय नाजानाय जादों आरो जोंनि थांखिया जाबाय जोंनि गामियारि ओनसोलनि सुबुंफ्रा जाहाथे हान्था मेलायाव जाहाथे उसुबिदा जाया आरो सरकारनि जिहेतु आसनि एबा स्किमा बिदि थोथ'वाखै बा बिदि होसोबनो जों हायाखै दा बेखायनो सरकारनि स्किम फैसान्दि बा फैनायनि सिगांनो जोङो जाहाथे जोंनि इनिसियेटिभजों बा जोंनि नाजानायजों रायजोखौ सुबिदा होनो हायो बेखौनो जों थांखि लानानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो जोङो थांनाय बोसोरावबो बेबायदि हाबाफारिखौ जोङो मावदोंमोन आरो देग्लाय जोङो नैबे दिनैनि सानखौ लानानैनो बे खामानिखौ जों एखे मोनसे थांखिजोंनो जोङो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय नाजानाय जादों दिनै सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों गंबेसे गामियावहाय बे खामानिखौ मावफुंनो हानाय जागोन गामि हिसाबैथ' बबेबा गामियाव दोंसे बबेबा गामियाव दोंनै दोंथाम बिदि लामा दङ दा जोङो मोन 14टा भिसिडिसि मोन 14टा भिसिडिसियाव गासैबो गामियाव गैया थेवब्लाबो प्राय 60-70 खानसो गामि बे गामिनि लामाया गाज्रिथार अबस्थायाव दङ बे गाज्रिथार अबस्थायाव थानाय लामाखौनो जोङो दिनै सानसेनि गेजेरजों जोङो खोनो थाखाय बा फोसाबनो थाखाय राहा लानाय जादों गंबेसे ट्रेक्टर एबा दासिम जोङो ट्रेक्टरखौ 40 खान ट्रेक्टर जोङो हमनाय जादों आरो डाम्पार जिहेथु गामियाव गासैयावबो डाम्पारा हाबजोबा दा बेखायनो डाम्पारखौ जोङो गंनै आरो जेसिबिखौ जोङो गंनै बिदि हमनानै जोङो दिनैनि सानसेनि हाबाफारिजों जों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय नाजानाय जादों लामाल' नङा आरो नैबे जोंनि बिटिआर हालामाव गोबां जौगानायनि खामानि मावदों बेनि थाखाय सरकारा जौगानायनि थाखाय जोङो माखासे खामानिखौ मावगासिनो दङ सोलोंथाइनि बिथिङाव जोङो माखासे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ बेनि अनगायैबो आबादनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जों माखासे खामानि मावनाय जादों बेफार बानिज्यनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जों माखासे खामानि मावनाय जादों आरो जोंनि जि ससियेल एबा समाज जौगानायनि थाखाय बेनि थाखायबो जों माखासे खामानि मावनाय जादों आरो देहायारि जायखौ जोङो हेल्थ होननानै बुंदों बिनि थाखायबो जों माखासे खामानि मावनाय जादों आरो बेनि अनगायैबो जोंहा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टाव नङा माखासे जायफोरा जोंजों समाजजों जोंनि ओनसोलजों गोरोबफानाय डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टफ्राव जोंहा मोनसे जोङो मिशन दङ जेरै पिक मिशन जोंहा बड'लेण्ड सेरिकालचार मिशन हेन्डलुम मिशन गटारि मिशन दा बेबायदि मोनसे मिशन मुडआव जों खामानि मावदों जाय मिशनाव रोजा सुबुङा इनभल्भमेन्ट जागोन बा रोजा सुबुङा बे मिशननिफ्राय मुलाम्फा जागोन दा आं सेरिकालचारखौ नायो हिसाबै बड'लेण्ड सेरिकालचार मिशन बेयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि 40,000 न'खरा बे बड'लेण्ड सेरिकालचार मिशनजों थोंजोंहै मुलाम्फा जागोन आरो बेनि अनगायैबो 10,000 जायफोरा जि दानाय लुनायाव रोंखा राखा बा रोङो बा जि दानाय लुनायखौ दासिमबो मावनानै जागासिनो दङ बेबायदि जि दाग्रायाबो 10,000
बिथांमोनहाबो मुलाम्फा जागोन। दा बेबायदिनो जोङो माखासे मिशनफोरखौ लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो जौगाहोनो थाखाय जोंनि बड'लेण्डनि रांखान्थि समाजखान्थि गासैबोखौबो जौगाहोनो थाखाय जों खामानि मावबाय थानाय जादों। लामा सामा फाहामनायनि गेजेरावहाय सरकारनि आसनि माखासे दङ, नाथायबा प्रपार टाइमाव बेबायदि आसनिया मोनफैयाखै। दा जिहेतु नोंथाङा दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मोनसे मिशन बायदि नोंथांनि नाजानायाव बे मिशन बायदि मोनसे खामानि मावनो लादों, बेखौ बिटिसि सरकारा मिशन बायदियै लामा फोसाबनायनि लामाखौ मिशन बायदि फोसावना मोनसे लामा दङ। बिदि फोसावनायथ' गैया। जायफ्रा गावबा गाव समस्तिखौ मोजाङै नायो, समस्तिनि रायजो राजाखौ मोजाङै सुबिदा होनो नाजायो, बिथांमोना बे हाबाफारिखौ गावबा गाव लानो हायो। आरो नुदों आङो गोबां एमआनो बा गोबां एमसिएलएआनो लामा फोसाबनाय बा दैबाना होबथानायनि राहा लानाय बा देहा जोथोननि थाखाय मेडिकेल केम्प फाथिनाय, दा बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जोङो लानाय नुदों। आरो आंबो बिदिनो मेडिकेलनि बेलायाव मेगननि ट्रिटमेन्ट आरो केन्सारनि ट्रिटमेन्ट बेखौ माखासे NGOनि हेफाजाबजों आङो मावगासिनो दङ। थांनाय बोसोराव जोंहा 19 Vcdcआव जों मेगननि फ्रि आइ ट्रिटमेन्ट केम्पखौ जोङो फाथिलांबाय आरो देग्लायबो 2 Vcdcआव अलरेडि फालिलांनाय जाबाय। आरो 16 जन जायफोरखौ मेगनाव अपारेसन खालामनो गोनां बिथांमोनखौ आंनिफ्रायनो खरसा होनानै 16 जनखौ अपारेसन खालामनानै लाना फैनाय जाबाय। आरो सोलोंथाइनि बिथिङावबो जों माखासे खामानि मावगासिनो दङ। बेबायदिनो आबादनि बिथिङावबो जोङो खम समनि गेजेराव माखासे एवारनेस लानायनि हाबाफारि जोङो लादों। दा बेबायदिनो माखासे खामानिफोरखौ जोङो मावगोन। दा गासैबो एमसिएलए बा EMफोरा सोरबा मावाबो जानो हागौ, नाथाय मावनो गोसो जायोबा हायो।